हान्जानि जेसेबां कर्मी बा वार्कार बा लिडार्स आं बयखौबो लोगो मोनजोबदों आरो जोबोद मोजां उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु BPF हान्जानि जितु अबस्था खुब मोजां 1 नाम्बार पजिशनाव जोंनि BPF हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्शना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो BPFआनो एबसुलुट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन बुंखानांगोन ना भुल दा खालाम BPFआ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै BPF दलखौ BPF हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मीफोरखौ मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेतु इलेक्शना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों BPFआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय दे दिल्ली महत्सव जों नुनो मोनोमोन गोबां माने बे प्रमद बर'आसो मिथिगोन बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ दे